लोगोफोर मोनसे खोथा आरो नोंथांमोननो आङो माबा माबि साउन्ड इफेक्ट बायदिसिना खालामनानै होआ दे नेचारेल साउन्डखौ नोंथांमोननो होगोन जेबो सं माबा माबि बेफोरबायदि मिउजिक एडिट खालामनानै होआ ओमफ्राय हेलौ फ्रेन्ड्स दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय नोंथांमोना दा आं नोंथांमोननो जोंनिथिं माने दलं दंमोन नालाय दाखालियो नायनो फैदोंमोन ओमफ्राय नोंथांमोननो एसे दिन्थिखादोंमोन ना ओमफ्राय दाखालिनि नायनो फैनायखौ आङो भिडिअ खालामनानै दोनखादोंमोन ओमफ्राय आङो दिनै नोंथांमोननो दिनै दै बाना जादों नालाय ओमफ्राय दिनैनिखौ भिडिअखौ आरो दाख्लैनिखौ एसे कम्पेयार माने रुजुनानै दिन्थिगोन आरो ना दै जायाबा बोरै नुयोमोन ओमफ्रायो दा आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन ओमफ्राय जोंनि बांद्राय गोजान जाया बे दलङा एसे खाथियावनो जायो नैबे दलङा मोजां नुदोंना लोगोफोर एसे गोलावानो दलङा सराकात बायदि नांदों माथो र' दा नोंथांमोननो स्राय खनसे दिन्थिगोन आं र' नै बियो जाबाय दालां दिनै बाबा इन्टारेस्टिं आरो ना नै बियो जाबाय दाखालिनि जेनेबा बै खनसे जों थांदोंमोन ना ओमफ्राय बेनि आरो नै बियो ओमफ्रायो दिनैनिखौथ' नोंथांमोना नुखाबाय नै दैबाना जायाबा माबोरै नुयो नै एसे लांदां दै जायाबा नै नोंथांमोना नायनो हागोन बैथिंबो दैयानो गैया नै बैथिं आरो नैबे खाथियावथ' गैखाया नै दावखोनो हाया जालि होनाय दङ नै दा नोंथांमोना नायनो हागोन ओमफ्रायो बिथिं फैदोंमोन जोङो बैथिं ओंखारनो हायोना र' नोंथांमोननो दिन्थिनो दै माबायदि नोंथांमोना नायनानै इन्टारेस्ट नांगोन आरो ना दैबाना जाजोबदों नैबे दा आं थानाया बियो जालि खानाय बियो नै ओरैबायदि दै जादों माने बा बेथिं नैबे कारेन्ट खुन्था थांसिगोन बियो साननैसोबा बारा दिन गैला आरो नै नायनो हागोन एसे मोजां नाङो आरो ना नायनानै गिथिबारि होनना बुङो बेखिनि जायगाखौ लोगोफोर नै जोंना लोगोआ सासे भिडिअ खालामबाय थादो गाजा जबायलै बेस्राया लोगोफोर दा आङो एसे जालि होनाय दङ आरो ना अन्थाइ खानानै ओमफ्राय बे जालि होनायखौ माबोरै नुयो रुगुंखौ एसे दिन्थिनो नाजागोन दे माबोरै नुयो दैया एसे सौग्राव फैयोना एसे मोजां नाङो आरो ना र' दिन्थिनि नै गाजा नुदोंना लोगोफोर खुन्थाया थंब्रैल'सो नै लोगोफोर नैबे मोनसे नैबे मोनसे मोनब्रैल' आरो ना नायनानै ला दाख्लै भिडिअखौ आं एसे रुजुनानै दिन्थिगोन दे बोरै नै दाख्लैयो जेनेबा बिथिं फैदोंमोन जोङो नैबिथिं थांनानै आरो एसे जायगा स्राय दिन्थिबावनो र' नै लोगोफोरा गाजा नुयोना थिं जालि होनायफोरखौबो लोगोफोर आङो दलंखौ सिंनिफ्राय माबोरै एसे दिन्थिगोन दै नायलांलाय बिराद बथल गोबाय माबा माबि गारनानै दोनसोयोलै एकदम माने जानला मानला थाबायबाथाय हाबखागोन आरो ना सोरबा खाना जाफैयो सोरबाथ' दानिया माने पिकनिकबो जाफायोसै आरो ना ओमफ्राय दा दै देरनायखौथ' हाथ'वाखै नै बिराद देरदो दैया देन्जार नुदों नै बिथिङाव आरो बिदिथ' एसे थांबाय ओमफ्रायो नै बिथिंनिफ्राय फैयो ओइथिं हाजो ओइथिंनाव हाजो मालाबा थांनानै दिन्थिगोन नोंथांमोना हाजोखौ माबोरै नुयो ओमफ्राय आरो आं दायो माने डाइरेक्ट मा खालामखो भिडिअ लामा बायदिसिनाखौ लायासै आरो ओमफ्राय डाइरेक्टयै दालांखौ मोनफैनानै लाखाबाय दै ओमफ्रायो मोनसे खोथा बुंनो दे आङो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ माबोरै नांगौ भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदान चेनेलखौ साबसक्राइब खालाम ओमफ्रायो शेयार खालाम गोसोबा खालाम आरो ना नोंथांमोना नोंसोरनि गोसो बियो आं हगारना होबाय चइस